नोंसोर बहा दं हा? जोंनिथिंजाय नायहरदोंना? जम राजाया नोंसोरनो सोरगोआव मासि होबाय दा? नायहर नै नोंनि सना फिथरा देरगासिनो सानफा एफा, नाथाय नोंनि अनजालिनि मेगननि मोदैया राना। जोंनाव सोंदों दायनिगिरिया माब्ला मोनगोन साजा? नोंसोर जिंगा दासि, होगोन जों फिननाय बिनि। बेरेखा खालामा जों आयेननि ग्रिद गसंगोन खैफोदाव बर'नि। एखुथा नङा खैफोदाव जोंनि। बोर सास्रि हर जों सार, जाथों नोंसारसोआ बिर गोस्रि बायदि। जाथों दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि, जाफुंहोथों सिमांखौ बर' सुबुंनि। थैनि बेसेन होफैथों गोमालांनाय जोहोलावफोरनि। नोंसोर बहा दं हा? जोंनिथिं नायहरदोंना? बायगर गिया नोंनि फेसा मेगन दं बिखायाव दैमालुनि कबच। मानो एसेबां गाज्रि नोंनि थांखि? खैसार नङाथ' जोंखौ फोजोबस्रांनायनि। नोंसोर बहा दं हा? जोंनिथिं नायहरदोंना? खैसार सादों जोंखौ फोजोबस्रांनायनि। बेनो जोबथा सम खौसे जानायनि। होनांगोन बेसेन रुंसारिफोरनि। फै जों सेख'ना लानि मोन्थायखौ जोंनि। दुखुथिया बिमानि मोदैखौ फोराननि। नोंसोर बहा दं हा? जोंनिथिं नायहरबाय था।